नाथाय बिथाङा बिटिसिनिनो सोद्रोमा नङा। बिटिसिआव भिटि गैयै सासे मानसिया पर्बतजरानि साल दंफांखौ माबाफैनो हाया, सिमावफैनो हाया। पर्बतजराया मोनसे साल दंफां बादि गसंथानानै दङ। चिराङाव गावनि बिसिखौ बुथारदों आरो बुथारनानै गावखौनो थैनाय बायदि खालामदोंमोन। बे निउसआ एकदमबारे गोसारगासिनो दङ आरो लोगोसे इएम फेरेंगाया सोमावनो हाया होननानै बुंदों। बिनि सायावबो गोबां भाइराल जागासिनो दङ। बिनि सायावबो सावरायगोन आरो लोगोसे सासे हिनजावसाखौ खानाय साबथिंदों, बिरिजों सावनानै होदों। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन चिरांनि जाथाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय नांगलफाङा ओनसोलनि मादापुराव फिसाया गावनि बिसिखौ बुथारनानै खारखोमादों। आसिर उद्दिन शेखआ गावनि बिसि हाबिजा बेगमखौ बुथारनानै गोथै सहखौ बा हाबिजा बेगमनि गोथै सहखौ दौलें लागायनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों होननानै महर दिन्थिदोंमोन। दा बे जाथायनि सायाव चिरां पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। आसिर उद्दिन शेख आरो बिनि बिसिनि गेजेराव नांलाय खमलाय जादोंमोन। बेनो बे जाथाया जादों। दा बिदिनो गोबां जाथाय जायो, गावनि बिसिखौ बुथारनाय, गावनि फिसायखौ बुथारनाय। दा जियानो जादोंला, दानिया फैदो जोंहा नेक्स्ट आपडेटआव। जोंहा नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय सासे 14 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ, बे निउसखौ नोंथांमोना नुखाबाय जानांगौ। बे जाथाया जादों महाराष्ट्रआव। महाराष्ट्रनि आकला सिटियाव सासे 29 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा सासे 14 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ थांनाय 2 बोसोरनिफ्राय आथोन गाग्लोबनो थाखाय सिगारेटजों सावना होबाय थायोमोन आरो खानायखौबो साबथिङोमोन। 2 बोसोरनि उनाव दुथाङा दाखालिसो एरेस्ट खालामजादों। हमजानाय दुथांनि मुङा जाबाय गणेश कुम्ब्रे। गणेश कुम्ब्रेया बे जाथायखौ खालामबोगासिनो दंमोन 2 बोसोरनिफ्राय। दा बेखौ एरेस्ट खालामबाय आरो एरेस्ट खालामनानै दा बेखौ जोबथेसालियाव हरनाय जाबाय। अब्ला दाना फैदो जोंहा जोबथा आपडेट, जाय आपडेटआ आथिखालाव फेसबुकनि गेजेराव गोबां गोसारगासिनो दङ आरो बेनि सायाव गोबां सापर्टारफोरा, बिपिएफनि सापर्टार आरो इउपिपिएलनि सापर्टारफोरा कमेन्ट खालामनानै गावजों गाव सोंखारलायगासिनो दङ। दा बेनि सायावनो गोबां मानसिफोराबो बाथ्रा बुंदों, जेरै साल दंफां, बेनि सायावबो ओंखारदों बे बाथ्राया। फेरेंगाया बिटिसिनि सोद्रोमा नङा होननानै बुंदों। पर्बतजरानि साल दंफांखौ बिटि गैयै आरो फेरेंगाया सोमावनो हाया, साल दंफांखौ सोमावनो हाया होनना बुंदों। बिपिएफआ साल दंफां बायदि गसंथानानै दिदोम दङ, बे बाथ्राखौ बुंदों। माखासे बाथ्राखौ बुंदों, नोंथांमोना खोनासंबानो जाबाय आरो गोबां बेखौ नुखाबाय जानांगौ, अब्लाबो खोनासंदो। बेखौथ' मा बुंनो, जे साफ्रोमबो बिटिसिबासि रायजोआ, बिटिसिबासि नागरिकआ जोंहा दारायनायनि मोनफ्रोमबो जायगायाव दारायनायनि केपासिटि दङ बा मोनथाय दङ। नाथाय बिथाङा बिटिसिनिनो सोद्रोमा नङा। बिटिसिआव भिटि गैयै सासे मानसिया पर्बतजरानि साल दंफांखौ माबाफैनो हाया, सिमावफैनो हाया। पर्बतजराया मोनसे साल दंफां बादि गसंथानानै दङ। पर्बतजरानि साल दंफांखौ भिटि गैयै फेरेंगा बसुमतारिया सिमावफैनो हाया। जोंखौ मा पर्बतजरा हिसाबै जोंखौ सिगिफैदों? आं पर्बतजरायाव दारायहैगोन, आंखौ गि होननानै बुंनाय जाहैदों नामा?